साहैनो थांगासिनो दुब्लियाव माइ हादों नालाय थ' नै दुब्लियाबो भुटान खाथियाव गासिनो बैथिंहाय हाबलांनांगौ आरो ना बारि बारि बिथिं सालाबाय सासेयानो ओमफ्राय आंहा बिस्किट दं गिलास न'आव हाजिरा दं नालाय दिनैहाय हाजिरा दङ मैयाहाय जों आन्था हादोंमोन आरो ना हाजिरा गैयामोन ओमफ्राय नै बिथिंहाय वाल होजोबसिगोन सिमा मैया हाजिरा गैयामोन जोंफोर आन्था हानायमोन आरो ना ओमफ्राय दिनैहाय साथाम हाजिरा दङ ओमफ्राय मामा बाबा हाफादों आरो ना थ' थांगासिनो बेयावनो साहैनो थाखाय फुरा नै हागासिनो ओइ जिंनिखौ मैयानो हाजोबदों आरो ना जों न'आव ओमफ्राय दिनै बिथिं हाजिरा साथाम ओमफ्राय बाबा मामा हादों जोंहा टमेट' बडिखौ रानसिनलाय हाफा बिदिया जोङो साहा होनो थाखाय हायदों आरो ना जों सानैदों साहा होनो थाखाय साहा होनानै होनोसै लोंगावदों